खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। आसाम सरकारनि मन्थ्रि U G ब्रह्म बिथाङा मा बुंदोंमोन जे सोमावसारनायजों NDFB-नि जेंना सुस्रांनाय, रन्जन दैमारि बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनाय, जेलनिफ्राय बाहेरायाव लाबोनाया जेबो गोहोम गोलैनाय नङा। सोरखौबा रायनाय, रागा जोंनाय, खुद्रिनाय बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों। बेजों बिथांमोननि खामानिया जेबो गोहोम गोलैनाय नङा। आयेननि बादिसो जागोन। जुदि गासैबो खौसेथि जानानै जुदि मावलाङो अब्लासो आरो बिबा आयेन बादि मावलाङो अब्लासो बिथांमोननि गासैबो जेंना जेंसिया थाबैनो सल्भ जानायनि लामायाव फैगोन। बिथाङा बेबायदि इंगित होनो नाजादों। बेवहाय आंहा जेबो क्रिटिसिजम खालामनो गोनां गैया। जास्ट नोंथांमोना खिन्थादो। नाथाय जोंनि बर' हारिखौ आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन। बिथांनि बुंनायावबो सैथो गैया नङा दं। थेवब्लाबो डेम'क्रेटिक भाबै खुद्रिसारनाया, बिग्रायनाया जेबो गोरोन्थि जाया। स' बिथाङा बुंदोंबाबो आंनि बादिबा डेम'क्रेटिक भाबै जेबो हिंसा गैयालासे जोंनि मोन्थायनि थाखाय, जिहेतु जों बिग्रायनो हानाय जोंहा माबा मोनसे स्कप दं, मोन्थाय दं, बेनिखायनो बिथांमोननि रिलिजनि थाखाय बिग्रायलांबाय थानांगोन। बे जाबाय आंनि पार्सनेल थिंकिं। बिथांखौ आं सासे जोबोर रोंखा राखा मानसि होनना मिथिगो आरो जों गोदो गोदायनिफ्रायनो बिथांमोनखौ फल' खालामबोखानाय। स' बिथाङा बुंनायाबो कारेक्ट, आंनि नोजोराव कारेक्ट। मानो कारेक्ट बेखौ नोंथांमोना बेखेवनानै बुङा। नाथाय जोंनि बर' सुबुंफोरा जुदि डेम'क्रेटिक भाबै जेलनिफ्राय बरननायनि थाखाय जुदि सोमावसारोबा बेबो कारेक्ट होननानै आं बुंगोन। स' बिथांनियाल' कारेक्ट नङा, जोंनियाबो कारेक्ट, रायजो राजानियाबो कारेक्ट। नाथाय बेवहाय जुदि हिंसानि लामा लायोबा बेयो इनकारेक्ट। स' दिनैनि थासारियाव जोङो अहिंसा आरो आयेन बादियैनो सोमावसारनांगोन। अब्लासो माबा मोनसे जानो हायो होननानै आंबो फोथायनाय दं। आरो दावराव देख्रेब बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन मा, खायसे बर' हारिखौ मोजां मोनग्रा आफाद, नाथाय माबे आफादा बर' हारिखौ मोजां मोना बेखौ बिथाङा क्लियार खालामनानै होआखै। आरो जायफोरनि नाम लायाखै बेवहायथ' आङो नुहुरदों मा, बर'नि जायफोर आफादा गोदो गोदायनिफ्रायनो, जाय समाव जानो हागौ दावराव देख्रेब बिथाङाबो जोनोम गैयामोन, बै समनिफ्रायनो खामानि मावदों, बैफोर आफादनि नामखौ बिथाङा लायाखै। थ' बिथांनिया एसे गोरोन्थि जादों होननानै आं बुंगोन। मानो होनोबा दिनैनि थासारियाव सोरबा सुबुङा मा मावदों मावाखै बेखौ बुंनायाथ' इमान गेदेर बाथ्रा नङा। जे आमुक लिडारा जेबो मावाखै बेथ' फिसा बाथ्रा नङा होमबा। नाथाय बबेबा आफादा जेबो मावाखै बेखौ बिथाङा बुंनाया गोरोन्थि होननानै आं बुंगोन। स' जोंनि रायजो राजाफोरा आंखौ बे बाथ्रा बुंनायनि गाज्रि मोनदोंबाबो आंनि बाथ्रायाव आं अरायबो दिदोम थागोन। मानो होनोबा दिनैनि थासारियाव बबेबा राजखान्थि नङि आफादा हारिनि थाखाय जेबो मावबोआखै। बर' हारिखौ मोजां मोनि आफाद बर' सोर? बर' हारिनि गेजेराव जिमानखिनि आफाद दं बिसोरो बर' हारिखौ मोजां मोनि बा बर' हारिनि हेंथा खामानि मावनाय राजखान्थि हान्जानि बाथ्राखौ बुङाखैदों। राजखान्थि नङि हान्जा, बर' हारिखौ मोजां मोनि आफाद माबाया दं आं मिथिया, दिनैसिम आं खोनाफेराखै। स' बिथाङा बर' हारिखौ मोजां मोनि आफाद होननानै बुंदों, मोननैसो क्लियार खालामाखै खिन्थु। आरो जायफोरनि नामखौ लादों बिथाङा, जायफोरनि नामखौ लादों, मा बैफोर आफाद बा सुबुंफोरा बर' हारिनि मोनफ्रोमबो खैफोदनि समाव खामानि मावदोंमोन नङा होमबा। बेनिखायनो बिथांनि बुंनाया गोरोन्थि जादों होननानै आं बुंगोन। स' आफाद नामखौ लानाया गोरोन्थि जादों बिथांनिया। खारन दिनैनि थासारियावबो जोबथारनायाव बबे आफादा साक्सेस जागोन, जायफोर आफादा गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों बिसोरसो साक्सेस जागोन। स' मोननैसो आफादनि नामखौ लायाखै, जायफोर बर'नि सिनस्रि बेखौनो लायाखै। माने बैफोर आफादखौ बिथाङा इनसाल्ट खालामदों। जायफोरनि नामखौ बिथाङा लादों धन्यबाद, बिसोरबो हारिनि थाखाय माबा मोनसे मावदो, दाबि खालामदो सरकारखौ। नाथाय जायफोरनिखौ नाम लायाखै, गेदेर आफादखौनो लायाखै, मा बै आफादफोरा बर'नि मोनफ्रोम खैफोदनि समाव जेबो मावाखैमोन नामा थारैनो? बा दिनै मावाखै नामा? मानो गासैबो आफादनि नामखौ लायाखै बे साननो गोनां बिसय। बे आंनि जेबो मेटार नङा, जास्ट आं खिन्थादों नोंथांमोननो। दानिया आं मोननै बाथ्रा बुंगोन नोंथांमोननो। फेक एनकाउन्टारखौ मा खालामबाय थादो, नारथ्रोदबाय थादो। सोरबा बुङो फेक एनकाउन्टाराव प्रमदनि आखाइ दं नामा, UPPLनि आखाइ दं नामा। आरो सोरबा बुङो मा फेक एनकाउन्टाराव सानसुमा, हाग्रामा बायदि गुबुन अपोजिसन लिडारनि आखाइ दं नामा। माने बेखौ नारलायबाय थादो। बे मोनसे पलिटिकेल गेम बादि जाहैदों। थैनाय मानसिनि नामखौ लायै लायै पलिटिक्स खालामनाय जादों होननानै आं सानो। नोंथांमोना बयबो मिथिगौ लास्टआव जा रिजाल्ट फैगोन बेवहाय रावनिबो पलिटिकेल लिडारनि नाम फैखानाय नङा होननानै आं सानो। फैखाया।
आरो फैनोबो होनाय नङा आसाम सरकाराबो होनाय नङा सिबिआइ एएनएआबो फैनो होनाय नङा सोरबा दोंबा फैनो होनाय नङा होननानै आं सानो मानो होनबा जुदि बेबायदि फैबा बर' हारिनि गेजेराव माखासे गुलाय गुजाय जागोन बेखौ मिथिगो आरो बेजों मा थिक सोरबा गुबुन लिडारबो गुबुन बर' नङि सोरबा आखाइबो थानो हागौ स' बेनिखायनो मा थिक फैहोनाय नङा बेखौ अब्ला मा लाब जाखो बिदि बुंलायबाय थानानै आरो जों नुबायदों माखासे बर' सेंग्राफोरा ULB साजायनानै पुलिसजों हमजाबाय थादों आरो जों नुदों जायफोर लिडारफोरा खुगा दिखां दिखां बाथ्रा बुंबाय दं बिथांमोना डाइरेक्ट पुलिसखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थादों जे मानो बर' सेंग्राफोरखौ ULB साजायनानै हमदों जायफोर लिडारफोरा माने गुबुन अपोजिसन लिडारखौ रायबाय थादों लिडारखौसो रायबाय थादों नाथाय पुलिसखौ रावबो बुंनो हायाखै मानो दाय गैयै सेंग्राफोरखौ हमबाय थादों बिदि फंसेबो बुंनो हायाखै खालि बुंबाय दं मा दिनै जुदि बिटिआर सुक्तिया गोजोन सुक्ति मोनब्ला ULB साजायनानै हमजाबाय थादों मानो हाथियार लाग्रा हानजा सोमजिबाय थादों मानो बर' सेंग्राफोरा ULB साजायनानै हमजाबाय थादों बेवहाय लिडारखौ बुंनायजों लोगोसे पुलिसखौबोथ' बुंनो हागौमोन प्रशासनखौबोथ' एसे कुइसन खालामनो हागौमोन लाजिनांथाव जादों लिडारफोरनि थाखाय मा लिडार बिथांमोना जे पुलिसखौ फंसे बुंनो हाया खालि सरकाराव थानाय मानसिखौल' बुंबाय थादों बेजों लोगोसे पुलिसखौबोथ' बुंनांगोन ना जोबनायाव आं बेखौनो बुंगोन जे बर' हारिखौ मोजां मोनि बर'नि आफादा सोर नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय आंथ' मिथिया सोर गोबां सान्दों एबसुआ बर' हारिखौ मोजां मोना गोबां सान्दों साहित्य सभाया बर' हारिखौ मोजां मोना साहित्य सभाया बर'नि थाखाय खामानि मावामोनब्ला दिनै नोंथाङा बेबायदि बर' भाषा बुंनो हायामोन आसामाव गोसोआव लागि बे बाथ्राखौ नोंथाङा बर' रावजों लिरनो हायामोन आरो बेखौ नों फिसा बुस्थु होनना भाबिदोंबा नों जोलैनि हांगार नोंथाङा जुदि साहित्य सभानि खामानिखौ फिसा बुस्थु होनना भाबिदो सोरबा ब्लौ ब्लौ बखिग्रा राजखान्थि लिडारनि डायलगजों जुदि रुजुयोबा साहित्य सभानि खामानिखौ अब्ला नोंथाङा सबसे गेदेर जोलैनि हांगार नोंथाङा जाय रावजों फरायबाय थादों दिनै बै रावनि थाखाय बेसेबां बोसोरनिफ्राय दाबि खालामबोबाय थादों बे मोननै आफादखौ जुदि नोंथांमोना सोंखारिदोंबा गोरोन्थि होनना आं बुंदों बेहाय खामानि मावनाय सोरबा लिडारा गाज्रि जानो हागौ आफादा गाज्रि नङा गोसोआव लागि बे बाथ्राखौ स' इमसनेल पलिटिक्सआव जोंनि बर' हारिया जुदि गोजावोबा गोरोन्थि जागोन होननानै आं बुंगोन स' बांद्राय बुंलिया स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे नङा माबा मोनसे नलेज मोनदों जुदि मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।